BJP होशियार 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 BJP होशियार होशियार BJP होशियार होशियार BJP होशियार BJP होशियार बदल कइना होशियार BJP होशियार बदल फले चले BJP होशियार बगरा long live बगरा long live बदल कइना हाय बदल कइना हाय त्रिपुरा हाय त्रिपुरा जमती हाय BJP होशियार बगरा long live त्रिपुरा मथा long live बगरा long live जों त्रिपुरा हा गोनां त्रिपुरा सल मगल मुक्ति खालायजाक दिनै त्रिपुरा राज्यनि 14 लाख 15 लाख त्रिपुरा मगल मुक्ति खालायजाक तांगै दिनै हानि बुबाग्रा जेबो हानां फिनां खाय BJP खायने रक त्रिपुरा हास्तिनि जे रेकर्ड गोबां रासिन दल खायफैया फियाबा BJP रक जेबाबे महाराष्ट्र हानां फिनां खाय त्रिपुरा राज्य बमते रेकर्ड वासिफोरनि यागवासि बसिनि हानि बुबाग्रा जों साबले हाव तङै तङ जों बुबाग्रा हाव तङासि बुबाग्रा सुदु राजनीति खायो आमतिया बसिनि हानि मालिक सेकाम बपुला राजा बपुला बुबाग्रा बगल राजनीति खायोसि ब राजनीति सामबाय खायदं ब राजनीति बरिजिन बाय खाया महाराज इतरना बाय राजनीति खायदंया सिन त्रिपुरा सारंनो थिनां जोंरनाने सिन त्रिपुरा सारं थिनानो काम खायना बागै बसाय निया कारै खरसा बुबाग्रा जततै हावा आसुगो सातंवाति मानजि खस खायदं सामबाय खायदं सिन त्रिपुरा खायदं फिया सिन त्रिपुरा तङरनिया बुइनि रिमोट बाय बुइनि चुकलि बाय बुइनि बसंनि बरक उस्तारिया महाराज न बुइनि बसंनि बरक खक्ति सारिया साबो सार सिन त्रिपुरा सारवासि सामनि कबाय बुइनि बसंनि बरक बाय आं BJP खायतोर सानामु दङो राजनीति खायतो अधिकार दङो नर BJP खायो BJP जागा BJP खायतोनो जों केना माना खाया भारत हावो जेकुन बर राजनीति खायनो अधिकार दङो फेबा त्रिपुरा हा अ हानि मालेचिन महाराज बचिनि मतानि समान हायसे बचिनि मताय बचिनि राजा बस कांसालते बते ओइसाम तमुंखा आं परा सावहाय मियाव सावकंनां त्रिपुरा हासे जो तेवसा आमते रिपीट नखा सिने बुबाग्रान केव हानां फिनां खायजा जों कितु नासि तंलाक जों त्रिपुरा सा पुइला जों त्रिपुरा मथा जों त्रिपुरा सा सि तंलाक बुसकां साला किन्तु बुसकां सालते खर चबा हनाय एबो तेबो आन्दोलन तमुं सिने बुबा हानां हेम बथाय आंके जेंमानि इंखा अटेक जे सावो जे बरक आमति खायनाय बुसकां फाय माप सामजां तंगासि बुसकां फाय माप सान फायनाय माप थायना सा जों माप खायमिया बचिन राजा बचिन मताय जेबा हानां फिनां खायजा अब आं हाजिन गक साया सिन 14 लाख 15 लाख त्रिपुरा सा एबा सिनि त्रिपुरा हास्ते जेकुन जत दरबन बरक दङो जत जातनि बर दं बजतनि राजा हायसि बचिन त्रिपुरा सिबि राजाया सिनि 36 लाख बरनि राजा बनो सम्मान खायमाने आबनि जदि माप सान पाया एबा बसका सा जदि तेवसां फिका जों कितु नासिक तंलाक लास्ट वानि रै दं हायसि जों त्रिपुरा सा वानि रु जों आरो नेताया जों त्रिपुरा 14 लाख त्रिपुरा जों वानि रै दङ बस कांसाल तमुंथे रिपीट नखा जों कितु नासिक तंलाक हामबाय